उदालगुरियाव दिनै फैनानै आं नुफैदों जेबादि हाजार हाजार मानसिफोर बाहागो लादों। भैरबकुन्दनिफ्राय गबिन्द बसुमतारिया देरहालांगोन खाथां, हरिसिङानिफ्राय सन्जय स्वर्गियारि देरहालांगोन, सानजारां डक्टर नीलोद स्वर्गियारि आरो उटानिफ्राय, आरो बिनिफ्राय हासनाय सेरफांनिफ्राय दीपक बराल, आरो बिनिफ्राय रुजु मुसाहारि धनसिरिनिफ्राय बे देरहानायफ्रा फ्राय खाथां जाबाय। खारन दा गामि गामि बिपिएफनि जिथु परिस्थिति जोबोद गाज्रि थासारिया, गासिबो बिपिएफ गारि गारि इउपिपिएल जाजोबगासिनो दङ। साननैसो बिजेपि मोनसे हावा जादोंमोन, दा बिजेपियाबो गोबां बिजेपि गारनानै इउपिपिएलआव हाबगासिनो दङ। दा सोलायनाय नांगौ, मानो होननानै बुङोबा दिनै गुबुन हान्जाफोरा मोनसेबो एजेन्डा गैया। इउपिपिएलखौ रायनानैनो इलेक्सन गेलेदों आरो क्षमता मोननो थाखायनो इलेक्सन गेलेदों। खिन्थु इउपिपिएलआ दिनै मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावदों, जे जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनांगौ। बिटिआर सुक्तिजों सोमोन्दो दङ सिमा बारायनाय, आरो बेनिफ्राय एनडिएफबि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन होनाय, मुंख्लं नोखोरफोरनो मदद होनाय, जौगाखांनाय लाबोनाय, 1,500 कोटी टाकाखौ लाबोनानै जौगानायनि खामानि मावनाय, मोनबा इउनिभार्सिटि गायसननांगौ, इन्जिनियारिं मेडिकेल कलेज, बेबायदिनो गोबां। फारसेथिङै जाहैबाय दुर्निति, रां जाख्ल'नायखौ होबथानायनि थाखाय खामानि मावनाय। बे थांखिखौ लानानै इउपिपिएलआ दिनै खामानि मावबाय थादों। बेराफारसेथिं जों नुदों सानसुमा खुंगुर बसुमतारिया दिनै बिटिआरनि माखासे रिभिउ खालामजेनदोंमोन, नाथाय दिनै बिपिएफनि जानानै गोबां जायगायाव गोजौदों। मा बुंगोन? बिथाङा गावनि थांखि लानानै मा खालामदों आंहा बुंनांगौ जेबो गैया। गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं, नाथाय रायजो राजाया बबेया सैथो बेखौ नायगासिनो दङ। जों गोबां एफर्ट खालामबोबाय, जोंनि थांखियाव मोनसेबो एफर्टजों जों सहैयाखै। बिथां खालामनाय, उनावहाय हाग्रामा खालामनाय, दिनै खालामनाय, गासैबो एफर्टखौ नायोबा जों आलादा रायजो बिनायमोन हिसाबै आलादा रायजो बिनायनि खाथियाव जों सहैनो हायाखै, आगानफा आगानै आवगायदों। दा बेखौ नायजोबनानै सिगांनि बबेबा एफर्टआ साबसिनमोन, नैबे एफर्टआ गाज्रिसिनमोन होननायनि खुनु भित्तियानो गैया, जुक्तियानो गैया। दा जोङो आगानसे आगाननै आवगायलांनांगौ। बिथांमोना जुदि मोनसे गिदिर थांखि इयुनाव जुदि दङबा मावनायनि, बे थांखिखौ लानानै मावलांथों। नाथाय दा बिटिसि इलेक्सननि समावसो बेफोर आयदाफोरखौ थिखांनानै बबेबा हान्जानि हेंथायै, बबेबा हान्जानि थाखाय बाथ्रा बुंनाय बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा पियरलि इलेक्सननि थाखाय जादों होननानैनो लादों, बेखौ फोथायनाय नङा आरो। बेराफारसेथिं डक्टर अनजालु दैमारिया माने प्रमद बर'खौ ब्लेकमेलिं, आइजोफोरखौ ब्लेकमेलिं खालामदों होनना बुंदों। आङो बेक्तिगत भाबै रावनिबो हेंथायै बुंनो थाङा। आं बयखौबो सनमान होयो आरो बयखौबो अनोबो, आंनिफ्राय देरसिनफोरखौ। नाथाय रायजो राजाफोरखौ आं बेखौल' खावलायगोन, सोरनि लाइना थिग थांदों। दिनै जेनेबा बिटिआर सुक्तिखौ होननानै बुङोबा सोरनि सुक्ति होननानै बुंनाय जायो? बे जाहैबाय एनडिएफबिनि आरो एबसुनि मोननै आफादसो। बाहायथ' दस्रा आफादाथ' सुक्ति खालामाखै। आरो एनडिएफबि होनना बुंबा बे सुक्तिखौ दिनै रन्जन दैमारियाबो सहि होदों, धीरेन बर'आबो सहि होदों, आरो गबिन्दआ होदों, सावरायग्राया होदों, एनडिएफबिनि गासैबो हान्जायानो होदों। दा बे सुक्तिनि सायाव दिनै खोथा बुंनो थाङोबा एसे बेखौ आरो 10 बार साननो गोनां, जे बे सुक्तिया गोरोन्थि जादों होननानै बुङोबा बयबो गोरोन्थि जागोन। बे सुक्तिखौ हाग्रामायाबो फरायदोंमोन। दा जों लुबैदोंमोन मा, एबा जुदि बयबो बे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय खौसे आवगायबोयोबा खौसेयैनो सिगां लांजागोन राजनितियाव। नाथाय बे जायालासेनो दिनै बेबायदि आलदा आलदा जाबाय। दा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफोरखौनो बिराद गाज्रि गाज्रि बाथ्रा बाहायनानै रायनाय नुनो मोनदों। आंनि खावलायनाया बेनो, खुनु हान्जाखौ इसेबां गाज्रि गाज्रि बुंनो नाङा, सोद्रोमथिखौ बारनानै बाथ्रा बुंनो नाङा। राजनिति बा इलेक्सना मोनसे हारि बा समाज दानायनि जोबथा गान्थि नङा, बे मोनसेल' गान्थि। गाबोन जों जयैनो हारिनि थाखाय खामानि मावलांनांगौ, समबो फैफिननो हागौ। ओंखायनो सिमा बारलायनाङा, रावखौबो इसेबां गाज्रि गाज्रि रावजों रायनोबो नाङा। आरो मोनसे राजनितिखौ मोनसे भेलु बेस राजनिति खालामनोबा, मोनसे बेसेननि राजनिति खालामनांगौबा जोङो जुक्तिजों थांनांगौ आरो निति आदर्शजों थांनांगौ। बेनिखायनो एबार रायजो राजाखौ आङो खावलायदों जे सैथोनि थाखाय भट हो, आरो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय भट हो। जुदि मावफुंनो हायाबा 5 बोसोरनि उनावहायनो इउपिपिएलखौबो बिदाय हो। खारन मावफुंनो हायाबा इउपिपिएलखौ मालाय मानो नाजावबाय थानो? खिन्थु मावफुंनोथ' सुबिदा होनांगोन, खाबु होनांगोन। बेखिनिखौल' आं खावलायदों।
আমি दिनै ইউপিপিএল দল बिस्वजित হিসাবে दैमारिया एमपिया बुंबा बिजिबा রাজনীতির थांनाय नामाव खिन्थु माने রাজনীতি इउपिपिएल কৰিব फायगौमोन অহা নাই इउजि ब्रह्मनि थाखायनो কোনোবা फैयाखै होननानै বিডিএফ बुंजाजोबनाय নেচিনা जादों। কোনোবা দলৰ নেচিনা बेयो ओरैनो ক্ষমতা राजनीतिक বিচাৰি खेलासो राजনীতি जेबो नङा কৰিবলৈ অহা নাই बेहा बिजेपियाव যোৱা थांनायनि 17 एजेन्डाया বছৰে बेसेबांबा बोसोरनि बेसेबांबा যোৱা गोबाव 17 বছৰে आं मैया আমাৰ बुंदोंमोन এই जे বিটিআर माने অঞ্চলৰ मा 25 होनो অঞ্চলৰ राष्ट्रीय दलाव थांनायनि आगोल लाख लाख জনগণক बियो सानबावनांगौमोन हाग्रामा आरो बे মহিলাৰীয়ে जोंनि ओनसोलारि প্রবঞ্চনা राजनितियाव করিলে फैजागौमोन বঞ্চিত नाथाय লাঞ্ছিত बेखौ করিলে बुंनायनि उत्तराव बेयो সকল অধিকারক नाथाय বঞ্চনা बे করিলে জাতীয়তাবাदী আর দমন নীতি धाराजों চলালে फैनाय मानसि ইয়াৰ हिसाबै পৰা ৰাইজক উদ্ধাৰ কৰাৰ এটা बेवहाय সংগ্ৰাম थांनायनि চলাবলৈ आगोल আহিছো 20% ৰাজনীতি जाग्रा কৰিবলৈ অহা নাই आरो इमानुएल Brother मोसाहारियाबो Rais, बेवहाय थांनायनि आगोल আজি রাজনীতি করার বহুত 10% দল আছে खालामबा मोजांमोन বহুত आं নেতা बेखौल' আছে खावलायदों आंहा बुंनांगौ আমার जेबो নিচিনা गैया মানুহে जे बिजेपियाव थांनानै রাজনীতি जुदि করার गाव কোনো गावनि দরকার राजनितिनि নাছিল थाखाय मोजां আজি सिमां नुदोंबा ভারতবর্ষর that is up to them রাজনীতি করার बिथांमोनखौ নেতার आङो বহুত बुंनांगौ जेबो गैया লানি মানে अब्लाबो इउजि ब्रह्मजों आरो माने बिस्वजित অসমৰ दैमारिनि गेजेराव রাজনীতি माबा করার মানুষ ভিড় माबा লাগি आंहा जेबो রয়েছে गैया आंहा जेबो गैया আমার दिनैसो বিটিআর आं गोदान অঞ্চলত खोनादों आंनि রাজনীতি করার हेंथायैबो মানুষ जेबो ভিড় লাগি बुंफेरामोन রয়েছে दिनैसो आं गोदानै কিন্তু खोनादों এটা